हामफे गालि लाखाना आंखौ ओरैसै गुड मर्निं एभरिवान लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन हामफेया दिनै माबा सावलायबाय एनथाबना फिथा ना गाव खिनायसो खि गोरान बायदि सावदों नै मा बुस्थु बिलाय जानाय नायनांगौ अ एनथाबना लारु होनोथाय नोंसिना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो लारु सावदों नै हामफेया लारु हट गोथांसो नै मोनाखै नंमारगौ मोनदों मोननायालाय ओमफ्राय एसे माबा थादोंनो नायलाय दानि लासनि खादोंदां सायाव खामनाय नुवाखै नामा लोगोफोरनि फकास लायाखै बारा टापियका थासुमलि जानोसै आं बेखौ मालानिमोन नैलाय थासुमलिखौलाय जानोसै लोगोफोर थासुमलिया गोथाव जायो माने मागोनि लारुखौनो सावाखैमोन जोंहा दिनै सावदों हामफेया सावदोंमोन सावबाथ' आं बारा गोथाव मोना डाइलगफ्रा नायलाय ओमफ्राय लोगोफोर आंनि एलबाम गोदान फैगासिनो दं आरोना साननैसो उनाव नुनो मोनगोन आं दा बाजेटखौ मिलायगासिनो दङ सिनियर आर्टिस्ट लानो सानदोंमोन बाजेटआनो मिलायाखै आरोना नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय चेनेला गोदानसो आरोना एबारनिया माने आङो आंनाथ' चेनेला हेब्रे मेब्रे जाबाय नालाय भिडिअ बेयावनो मिउजिक भिडिअबो होयो बेयावनो माबाबो होयो ब्लगबो भिडिअ होयो बायदिसिना होयो नालाय दा ओंखायनो मिउजिक भिडिअनि थाखाय एक्सट्रा चेनेल खुलिबाय आरो आङो नैबे स्क्रिनाव होनायानो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय साबसक्राइब खालामनानै ला आरोना भिडिअ गोदान फैगासिनो दङ एक्ट्रेसखौ सोरखौ लागोन खिन्थु फिक्स जाथ'वाखै दायो सेलेक्ट खालामगासिनो दङ आङो सोर बांसिन एक्टिं मोजां लोङो सोरनि महरा साइज दानाथ' सेंग्राफ्रा माने सिख्ला साइजबासो नायो नालाय सेंग्रायाथ' बाद दे सिख्ला साइजबासो माने भिडिअखौ बांसिन शेयार खालामो नालाय वाट्सएपफ्राव स्टेटासफ्राव सेंग्राफ्रासो बांसिन नायखायो ओंखायनो एसे साइज सिख्लाखौ लानो नागिरदों आरोना आङो माने हामफेया दायो ओंखारथ'नो हाया उनाव ओंखारगोन आरो ओमफ्राय दा बेलेगजों बानायग्रोगोन आरो आङो एलबामखौ लोगोफोर नोंथांमोना एसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनायानो चेनेला बे चेनेलावनो फैगोन आरोना डिबि प्रडाक्सनाव जागासिनो आं सायाब्रो बिमा सायाबो आयु संखेखे गासाम बिदि जाबाय गाइखेर साहाबो गैया लोगोफोर आं दायो गय जाखांबाय आरोना गय जाखांबाय माने ओंखाम जानानै गय जाखांबाय ओमफ्राय नै दाउमासार मोनदों जोंहा हाजोनि नै माबा गोदोनायाव माबा गैया गां गैया आरोना नायनो हागोन नोंथांमोना दाउमासार मोनदों नै गोदोनायाव गां गैया नै गोदोना खिनियाव लांदां हाजोनि दाउ आरोना बियो दाउमासार ओमफ्राय बेखौ दा जानोसै दिनै पार्टि ओइनो सोर दं आलासि फैदों जिबिका बायदों नोंसिना आब' मेन' गुमै हामफे गालि लाखाना आंखौ ओरैसै बोरो आंनो खमलाया दिनै माने पार्टिया गोगोम जागोन आरोना माने बक्स लाबोदों र' बक्सखौ देखायनां माने दिनै मोसागोन आरो दा मोनायाव मैयाबो मोसादों मोसानायालाय होमबाबो भिडिअ खालामाखै आरोना लोगोफोर बाय गुमैया गारियाव माबा लाना फैदों बक्स ओइ नै बक्सआ एमप्लिफायार ना मा होनो बेजों दामगोन आरो बेखौ गोमखावगोनदां गोमखावनायाबा बक्सआ आहुजा लागायनोसै दा र' दाउआ सावखांबाय दायो गुमैया गोदासिगोन नै दे गोदादो आं ना लाना फैग्रोबावनोसै 3 केजि जानाय ना ओमफ्राय अमा जाग्राया अमा दाउ जाग्राया दाउ माने गासिखौबो मोनजाजोबगोन आरो दाउबो अमाबो नाबो नै अमायाथ' रुनानै फोरानबाय नालाय रानजोब्बाय माने 5 केजिमोन 5 केजियाव दायो सुबाथाय 2 केजिफोरल' जासिगोन रानजोब्बाय नालाय ओमफ्राय आं ना लाना फैग्रोसै र' ना दे जल्दि गोदा र' माला मोनजागोन
दाउमासार नै लोगोफोर मेजेमखा दाउमासारा गोगोमनो जाखावनांगौ दा मा जागोन खुमब्राजों ना सबाय सबायजों होनसै ना लाना फैगोनसै आं ना लायनोसै दायो ना ब्रिकेट लोगोफोर आं दा माने MBI रिपर्ट लायनो नागिरदों आरो ना बैनायनि दाखालि जोंहा माने रुंसारि जानानै थांबायना बैनाया दा बिनि थाखायनो माने गारिनि थाखाय MBI रिपर्ट लानो गोनां जादों दा आङो MBI नि रिपर्ट लायनो थाखाय उदालगुरि थांगासिनो नै माजबाद थानायाव हाबदोंमोन आङो अफिसारजों रायलायबाय ओमफ्राय माखासे डकुमेन्ट्स लानांगौमोन नालाय डकुमेन्ट्सफोरखौ लाजोब्बाय गारि कागजफोरखौ ओमफ्राय दा लायनोसै आरो MBI रिपर्टखौ MBI रिपर्ट लाखांनायनि उनाव दंबावो बिराद खामानि प्रसेस दं गोलावथार खामानिया बिराद गुसुबो Masbat small city आं दा ओरै सर्टकाट मारिनोसै स्टेशन रडजों थांसै आरो ना लोगोफोर आं दा उदालगुरि मोनफैबाय नै बेनिफ्राय डायमन्ड स्कुल मोनफैबाय आङो डायमन्ड इंलिश मिडियाम स्कुल बेनिफ्राय DT अफिसा बारा गोजान जाला DT अफिसाव थायो नालाय MBI आ DT अफिसावसो थायोना SB अफिसावसो थांनो होदोंमोनथाय बावलायलांबाय आं DT अफिसाव थांग्रोसै र' थेवबो रजे नोंनो आङो फोरमायनो हाया गोसोआव दङ नोंनि गुमुर हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बोहैगौ दांदां बिबार थुलायना जारौ समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायना जारौ समायना सिख्ला मेन टाउन मोनफैबाय दायो DT अफिसा बिथिंनो आं दा DT अफिसाव थांनोसै बास स्टेन्ड बे रौता सौता थांनोबाथाय माने बेहायनो माबाजोबो आरोना गाखोफैनांगौ MBI बिथिंथ' गेटआ बन्दसो जाबाय ना माबासो बिदिनो हाबनांसिगोनदां दायो आं हाबफैबाय लोगोफोर बाइकखौ इयाव दोननि र' आं दा नै उदालगुरि आइपाइसे मावग्लुंजोब्बाय चिरां उदालगुरि ट्रेन्स तेरे आने से पिछले चल पड़े दिल ये धोखा नहीं कर देगा सोचा न था इतनी मुश्किल बड़ी कर देगा सोचा न था इतने दिन मेरे किसी का दिन में बारी बोने साबा सूजिया बार सुआना मुहने निजिमा रेशम हुई
되어 히도요테 수와나무 혼이어요테 तिम्रो तिमी साह्रै घुमाया तिमीलाई गर्खियो ओइ तिमीलाई तिमीलाई साह्रै घुमाया तिम्रो माया रे